Hey, hi, what's up? So दिनैहाय माने ओरैनो नायबाय थादोंमोन भिडिअस जोंनि बर'नि बागै जिरायदोंमोन एबा मिम्सफोर नायदोंमोन स' I thought कि मानोना आंनो रिभिउ खालामसानसै मिम्सफोरखौ अके दायो माने मोनसे पेज दं एक्चुअलि नाम बुंथ'ला जिखुनु जा नाम बुंबाबो जेबो लस गैखाला खोमा मिस्टार सम्राट होननाय पेज दं जेरावहाय मिम्सफोर होयो अके इट्स लाइक द कुल गाय जेरावहाय मिम बानायो so there are memes that are shared and some memes are like make you funny बिदि feel खालामो so first memes खौ नायगोन so first meme आवनो दङ these three guys जेरावहाय Bodo Tiger प्रकाश आरो बे जोंमा okay good yeah सोलिसाबदो okay yeah this one आं मैया फराय उदै सागुलायबाय this one okay like नोंखौ गोसो खाङैनो सिमां मोगथां बिसनायाव जखांग्रा जाबाय सना नोंनि बुलि बिलुन बायदि डिसक्रिप्शनाव डाउनलड खालामबानो जाबाय नुनां सामफ्रामबो बिसनायाव हासुयो सेरग्रा जाबाय सना फाटि मानसिफोरा बिराद डेन्जार जादों माने जोंनि बर'आवबो I would say like shit मा बानायखो बिसोर like group मोनसे सोर दं wait सोर दं मारो लावदुम दं गेमस्रि दं देन जेम्स आदा दङ बेलाय सोर मारो like बे सोर जालायखो एक्चुअली आं बेखौ सिनायनो हायासै बाट बेयो जेनिफार बडलेण्ड टाइगार भूमिका मेबी नट भूमिका बे सोर बेलाय मिथिला आं बाट जिखुनु जागोन एडिटिं एसे हेभि जालांगासिनो जोंनि बर'नियाबो and I don't know about this only legends can see होननानै बुंदों मा दं मारो बेवहाय legends this one बेखौ माने बे 8 नि उनाव मा दं बे but good try something new bro बे बिराद साननैसो भाइरेल जादोंमोन बाट जिखुनु जा only for girls maybe बे सिख्लाफोरनि थाखायसो दा मोजाङै समान ना मोनथायसो गाना जागोन ओके जाय बुजियाखै बे मिम्सखौ डेफिनेटली नोंसोर बुजिदों मोजांल' थाल नाय होमबानो बुजिगोन माखौ होनदों बियो इट्स भेरि क्वाइट funny and yeah you will know this बे मा होननो नागिरदों बियो ओके बे मिम्सआव मा लिरनाय दं या मा होननो नागिरदों बियो बेखौ नोंसोर बुजिगोन खायसे खाना जागोन होननायखौ अरे यार बडलेण्ड टाइगारखौबो गारथारा माथो बिसोरलाय बोरै हाबना थाखो आमायसो टाइगार this guy is straight yeah Mr. Samrat thanks for your memes bro yeah definitely it's good yeah सोर दं बेखौ आं सिनायनो मोनासै बे मा नाम बिनि नामखौ मिथिया जिखुनु जा आं बेखौ बारा नायाबाबो this one भूमिका गेमश्री बडलेण्ड टाइगार जेम्स आदा दङ देन प्रकाश दं लावदुम दं जोंमा दं 500 किलोमीटर not bad by the way it's good editing एसे heavy जाना दङ दायो मैखि एफसि मोनसे खोथा सानो आंखि लाइक यार memes बानायदों good यार but दिनैया बोरै हाबखो बे मानसिया बोरै हाबखो सानदां but good यार जिखुनु जा बेखौ एसे पजिटिभलि ला मेम्सफोरखौ एसे पजिटिभआव लानांगौ मेम्सफोरालाय मा खायफोरा बानायो फान इट्स फान थिं जास्ट एन्जय द्याट थिं पजिटिभलि एन्जय खालामनांगौ याव मेहेराबो कमेन्ट खालामनो दंबावो आंसो बाव टिम केप्टेन होसो बाट जिखुनु जानो नुवाखै मेहेर ब्रादारा बेखौहाय पजिटिभलि लादों बेखौहाय लाइक फान हिसाबै लादों टेक इट फर फान यार मेम्सफोरखौ फान हिसाबसो लानांगौ डोन्ट बी लाइक आंखौ मेम्स बानायदों द्याट मिन्स कि I am something like आंनि रेपुटेसना सेटेल जागोन बिदि सानना इट्स लाइक फर फान डोन्ट मेक इट स लाइक गाज्रियाव बानायनाङा मेम्सफोरखौ एसे गाज्रियावल' लांनाङा फाननि बानायनायखौ मा खायब्रा बयबो लाइक okay fine यार memes बानायदों it's for like funny thing for me also for you also like that
That's a harsh truth, okay? This is harsh truth. माने बे सेंग्राफोरनि नियम होनजायो, like not most, but जिकुनु जा बाबो सेंग्राफोरनि नियम दङ बिदि, okay? सेंग्राफोरनि गोसोआ गुवार आरो जोबोर गिदिर साफा, okay? गोथार साफा, sorry for this. गोसो थोब्लाबो मोजां मोनब्लाबो सिख्लाफोरखौ रावखौबो गारना थाङा, बजबनासो लायो. Meme को ऐसे understand खालामनांगौ. Okay, so this is like yeah, definitely जायो. Same with me. Like before my marriage, आंनि हाबा जायैनि सिगां बिदि मोनो आरो हाबा जायैनि सिगांसो मोनो आरोना. Like I wanted 3, 4, 5 इदि मोननांगौबो जायोमोन आरो. But now, okay, yeah, just leave it. बदलेन टाइगारखौथ' मा होनबावनो, like shit यार, shit. बेखौ मा खालामखो? मा खालामनो नागिरदों बदलेन टाइगारखौ, like बेखौथ' बरबाद खालामसारा बदलेन टाइगारखौ. प्रकाश जों मा? Wait a second, wait. Let me check this. प्रकाश जों मा? Dude, बे महाराजा महारानी ना मा? Not bad. बे माने जाहैबाय चपरासी. बे बदलेन टाइगारा चपरासी. I'm sorry for this. I will try something else. Yeah, that's true. This is harsh true. कि attitude girl का brain, real attitude girl का brain is only like body parts or something like that. That's the attitude of the main thing. I'm not saying to every girl, but जिकुनु जाय सिख्लाफोरा माने दङबो जायो खमथार होमबाबो, but जाय सिख्लाफोरा attitude देखायो कि like I'm beautiful or I'm whatever is shit. Be बुस्थुआ, okay, बेफोर माने इदि देखायो. One day you and me, बुजिखादो बेखौ, double meaning थांखाबाय. What the? Thar, Isuzu, but I like मा होनबावनो? भाङा सिङा नागिरग्रा बिफारिया जेरै गाबख्राव भाङा फुथा नागिरो, BFGF नांगौ सिंगलसो होनना स्टेटासफोराव गाबख्रावनो नाय जों एखे बाथ्रा. Yeah, the same thing, yeah, actually मानोबा नाय, like आं भिडिअ मोननै मोनथामसो नुदों जेरावहाय like आंनो बयफ्रेन्ड नांगौ दुर्गा फुजा फैगासिनो. I don't know where sarcastically बानायदों ना just for fun बानायदों आं मिथिला, but जिकुनु जा यार इदि बानायनाङा कमेन्ट्स गाज्रि फैयो. Okay, कमेन्ट गाज्रि फैयो. this नायजाया होननाया साननैसो बिराद सलिदोंमोन माथो. Okay, so बे फेसबुक रायजोसो नोंथां सोर हाबा जानाय हिन्जावसो हाबा जायै सिख्ला सिनायनो हालिया, मानो होनबा सिनायनायजों संख्रिजों लगायना नायनो जों एखे बाथ्रा. Same thing, bro. आजिखालि सिनायनो हालाथ', like फेसबुकाव फैदों means like बिसोरो they'll put photos like anything, यार सोर हाबा जानाय मिथिया. But जिकुनु जा दाना बुजिसै, दाना थाबैनो हमनो हासै like सोर हाबा जानाय दं, सोर बायदिया फेक एकाउन्ट युज खालामदों फेसबुकावहाय ग्रोलनि फट' होदोंबाबो like फेक, बेफोरखौ बुजिसै आरो. So बेसिमनोसै, love you all and peace out. So next meme review part 2 फैगोन, so don't worry, just wait for that.